बे भिडिअ'आव HSLC एग्जाम 2019 जेनेरेल मेथामेटिक्सनि बिनि कुइसन नाम्बार 13 खौ सल्भ खालामनानै दिन्थिनाय जागोन। अब्ला गोबाव खालामालासे भिडिअ'खौ जागायनोसै। Question number 13. Find the HCF of 96 and 404 by the prime factorization method. Hence, find their LCM. आरो बर'आव रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों 96 आरो 404 नि दे आसा दिहुन। बेनिफ्रायनो बिसोरनि डु आसा दिहुन। प्राइम फैक्टराइजेशन मेथडजों 96 आरो 404 बे मोननै नाम्बार्सनि HCF दिहुननांगौ आरो लोगोसे बिसोरनि LCMखौबो दिहुननांगौ। बेखौ आङो स्टेप बाय आंनि कपियाव दिन्थिलांगोन। फार्स्ट बर' मिडियामनि बुजायग्रोनि रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों 96 आरो 404 नि दे आसा माने देरसिन आगोसार सानजाबगिरि एबा HCF होननानै बुंगोन आरो बेनिफ्रायनो डु आसा दुइसिन आगोसार सानजाबगिरि एबा LCM बेखौ जोङो दिहुननांगौ। बेखौ आंनि कपियाव स्टेप बाय स्टेप दिन्थिलांगोन। अब्ला आंनि कपियाव नायदो। कुइसन नाम्बार 13 सलुशन। जेब्लाबो गिभेन मा होनाय दङ बेखौ लिरनांगौ। होनाय दङ नाम्बार्सफोरा 96 and 404। प्राइम फैक्टराइजेशन मेथड एबा रोदा सानजाबगिरि बिजिरनायजों बिसोरनि LCM आरो HCF दिहुननांगौ नालाय जों बिसोरनि रोदा सानजाबगिरि एबा फेक्टर्सफोरखौ दिहुनना लाग्रोनि। जोबोद इजि, बेखौ क्लास 8, 7, 6 फोरावनो मोनो एबा MA सेक्सनाव मोनो। आं बेखौ दिन्थिलांगोन। फार्स्टआवनो बे 96 निखौ दिहुनग्रोनोसै। इजि, बे माजों डिभाइड जायो? फिसा नाम्बार्सनिफ्राय फिसा अनजिमानिफ्रायसो लानांगौ। 2 जों डिभाइड जायो। 2 जों डिभाइड खालामनि। 2 4 जार 8, 1 आग्लायबाय 16 जाबाय। 2 8 जार 16 आरो बे 48 आ 2 जों डिभाइड जाबावो। 2 2 जार 4, 2 4 जार 8 आरो बे 24 आ 2 जों डिभाइड जाबावो। 2 1 जार 2, 2 2 जार 4 आरो बे 12 आबो 2 जोंनो डिभाइड जाबावो। 2 6 जार 12 आरो 6 आबो 2 3 जार 6। दायो बे 3 आ 2 जोंबो डिभाइड जाला, बेयो प्राइम फैक्टर जाबाय नालाय एबा प्राइम नाम्बार जाबाय, रोदा सानजाबगिरि जाबाय, बेनि थाखाय बे बेयावनो थाथोंसै। अब्ला जोङो बेनिफ्राय मोनबाय 96 नि फैक्टर्सफोरा 2 2 2 मोनथाम मोनब्रै मोनबा। 2 आनो मोनबा इनटु 3, 2 टू द पावर 5 इनटु 3 बेबायदि लिरनो हासिगोन। मानो होनबा 2 आ मोनबा नालाय। निखौ दिहुननानै मोनबाय। दायो 404 निखौ दिहुननोसै। एन आरो 404 निखौबो बेबायदिनो दिहुनगोन। 2 2 जार 4, 2 0 0, 2 2 जार 4, 2 1 जार 2, 2 0 0, 2 1 जार 2। बे 101 आबो प्राइम नाम्बार एबा रोदा अनजिमा जाबाय, बेखौबो डिभाइड खालामनो हाला, बे बेयावनो थासिगोन। अब्ला 404 नि फैक्टर्स एबा रोदा सानजाबगिरिफोरखौ बेसेबां मोनखो? 2 इनटु 2 इनटु 101 एबा 2 स्क्वायर इनटु 101। अब्ला जोङो फैक्टर्सफोरखौ 404 निखौ 2 स्क्वायर इनटु 101 मोनबाय आरो 96 निखौ 2 टू द पावर 5 इनटु 3। बेखौ आङो बै साइडआव जमायै खाथि लिरनानै लाबावनोसै। 96 इक्वल टू 2 टू द पावर 5 इनटु 3 आरो 404 इक्वल टू 2 स्क्वायर इनटु 101। बेनिफ्राय जोङो HCFखौ दिहुननो हासिगोन। HCF of 96 and 404 एबा बर'आव 96 आरो 404 नि दे आसा देरसिन आगोसार सानजाबगिरि इकुवेल जेब्लाबो HCF एबा देरसिन आगोसार सानजाबगिरिया खमसिन पावार गोनांखौ लायो, सेम नाम्बारखौ। हमना ला 96 आव 2 टू द पावर 5 दङ, 404 आव 2 स्क्वायर दङ, बेयावबो 2 दं, बेयावबो 2 दं, नाथाय बेयाव 404 आव 2 आ मोननैल', नाथाय 96 आव 2 आ मोनबा दङ। अब्ला जों बेनिफ्राय सेलेक्ट खालामनांगोन, बे खमसिनखौ लागोन जोङो, 2 स्क्वायरखौ लानांगोन। बेयाव 3 आरो 101खौ लानो हानाय नङा, मानो होनब्ला बिसोर मोननै नाम्बारा सेम नङा एबा एखे नङा। जाय नाम्बार्सफोरा बेयावबो थानाय मोननैयावबो थानाय नाम्बार्सफोरा सेम, बेबो 2 नालाय जों बिसोर मोननैखौल' लानो हागोन, मानो होनबा बिसोर मोननै नाम्बारा सेम। नाथाय बेहाय सेमब्लाबो बेहाय 2 आ मोनबा दङ, बेहाय 2 आ मोननै दङ। HCF आव एबा दे आसायाव जेब्लाबो जोङो खम नाम्बार्सखौ लायो, बेहाय 2 स्क्वायर नालाय बेखौ जोङो 2 स्क्वायरखौ बेहाय लासिगोन। दे आसा एबा HCF आ
2 स्क्वायर 2 खौ स्क्वायर खालामना होयोब्ला बेसेबां मोनगोन 4 मानोब्ला 2 into 2 equal to 4 मोनो 2 into 2 equal to 4 मोनो बेनि थाखाय डेआसा एबा HCF of 96 and 404 आ 4 मोनबाय HCF खौ मोनबाय दायो LCM खौ दिहुननि n LCM of 96 and 404 एबा बर'आव 96 आरो 404 नि दुआसा दुइसिना गोसार सानजाबगिरि इकुवेल दायो बे LCM आ HCF नि जोबोद अपोजिट एबा जोबोद उल्था HCF आव सेम नाम्बारनि खमसिन अनजिमा एबा खमसिन नाम्बारखौ लायोमोन नाथाय LCM आव बांसिनखौ लागोन आरो जेसेबांखिनि गुबुन अनजिमा आदार्स नाम्बार्स थादेरो बेफोरखौबो माल्टिप्लाइ खालामनानै होदेरगोन दा बेवहाय 2 आ मोननैमोन बेहाय 2 आ मोनबा अब्ला जों बे बांसिन 2 to the power 5 खौ लागोन बेनि उनाव बेजों थाफानाय आदार्स नाम्बारफोरखौबो माल्टिप्लाइ खालामदेरगोन अब्ला बेहाय लिरनांसिगोन 2 to the power 5 into 3 into 101 बेयाव जेब्लाबो बांसिन नाम्बार्सखौ लागोन सेम नाम्बारनि बांसिन नाम्बारखौ लाबाय बेनि उनाव आदार्स नाम्बार्सफोरखौबो माल्टिप्लाइ खालामदेरबाय 3 into 101 नालाय 3 into 101 बे गासैखौबो जों माल्टिप्लाइ खालामनानै नायनो बेसेबां मोनो इकुवेल साइडआव खालामना होनसै 2 to the power 5 माने 2 आ मोनबा 2 into 2 into 2 into 2 into 2 बुजिनायनि थाखाय बेबायदि इजि लिरना लाबाय 2 2 2 2 मोनबा मोननैजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 4 मोनथामजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 8 आरो मोनब्रैजों माल्टिप्लाइ खालामोब्ला 8 2 जार 16 16 2 जार 32 अब्ला इकुवेल 32 मोनबाय 2 to the power 5 एबा 2 2 मोनबा माल्टिप्लाइ खालामोब्ला 32 मोनो इनटु मा दंमोन 3 बे 3 खौ माल्टिप्लाइ खालामना होनसै 3 2 जार 6 3 3 जार 9 96 मोनबाय दा बे 96 आव आरो 101 खौ जों माल्टिप्लाइ खालामबावनांगौ 101 जों 96 खौ माल्टिप्लाइ खालामसै 9 1 जार 6 1 जार 6 6 0 जार 0 6 1 जार 6 9 1 जार 9 9 0 0 9 1 जार 9 6 आ 6 थाबाय 9 6 9 अब्ला जोङो प्लास माल्टिप्लाइ खालामनानै प्लास खालामनानै बेसेबां मोनखो 9696 अब्ला जों बेहाय लिरनो हासिगोन 9696 बेनिफ्राय जों मोनबाय LCM of 404 and 96 is 9696 and HCF of 96 and 404 is 4 LCM खौ एबा दुआसाखौ बेबायदि दिहुना लासे बेलेग मेथड्स आदार मेथडजोंबो जों दिहुननो हायो नायनो बे आदार मेथडखौबो आं दिन्थिनो बेयाव मेथड 2 बेहाय HCF आथ' थाखाबाय नालाय HCF खौ जोङो जेबो खालामना बे HCF खौ जोङो दिहुनना लाखाबाय बेबायदिनो दा HCF खौ मोनबाय नालाय जों LCM खौ बे HCF गोनांजों मोनसे मेथडजों जोङो दिहुनगोन बेखौ नायबानो जाबाय मेथड 2 LCM of 96 and 404 LCM of 96 and 404 बे मोननैनि LCM दिहुननांगौ नालाय जों ब्रेकेटआव बेबायदि लिरना लाबाय बेनि उनाव इकुवेल जाय नाम्बारनि LCM एबा HCF दिहुननांगौ एबा जाय नाम्बारा ब्रेकेटआव थागोन बे मोननै ब्रेकेटआव थानायखौ गोजौआव माल्टिप्लाइ खालामना होनांगौ 96 into 404 जुदि बेहाय 2 आरो 4 थायोब्ला 2 into 4 जागौमोन जुदि बेयाव 6 into 5 थायोब्ला 6 into 5 जागौमोन बेयाव 3 आरो 4 थायोब्ला 3 into 4 जागौमोन बेबायदिनो बेयाव 96 आरो 404 दं नालाय बे 96 into 404 खौ माल्टिप्लाइ खालामना होबाय बेहाय जि नाम्बार थायो एबा जि नाम्बारनि LCM बा HCF दिहुननो होयो बेखौ गोजौआव माल्टिप्लाइ खालामनांगौ दा बे LCM दिहुननो होदों नालाय दा बे HCF जागोन HCF दा बे LCM दिहुननो होदों नालाय बेहाय HCF जगोन आरो जुदि बेयाव HCF दिहुननो होयोब्ला बेयाव LCM लिरनांगोन सोलाय सोल' चेन्ज खालामबानो जायो इजिसो अब्ला जों बेहाय नायनि LCM of 96 and 404 बे बेयाव थाथोंसै इकुवेल 96 into 404 HCF आ बेसेबांमोन HCF खौ जोङो दिहुननानै 4 मोनदोंमोन अब्ला बेहाय 4 खौ लिरनांसिगोन 4 बेहाय नायदो अब्ला 96 खौ जों 4 जों इजिलि डिभाइड खालामनो हायो 404 खौबो डिभाइड खालामनो हायो जों 96 खौ डिभाइड खालामनो नायनोसै 4 2 जार 8
1 आग्लायबाय 16 थाबाय 16 खौ 4 जों डिभाइड खालामोब्ला 4 मोनो 4 4 जा 16 अब्ला गाहायाव जेबो गैला गोजौआव मोननै नाम्बार्स थाबाय 24 into 404 बेखौ जों माल्टिप्लाइ खालामोब्ला 9696 मोनगोन बेखौ नोंसोर माल्टिप्लाइ खालामनानै नायबानो जाबाय अब्ला जों मोनबाय दहाय बेबायदि मेथडजों खालामब्लाबो जोङो LCM खौ एबा दुआसाखौ 9696 मोनदोंमोन दा बेहाय आदार मेथडजों खालामब्लाबो बेबायदि मेथडजों खालामब्लाबो जोङो LCM नि भेलुखौ 9696 खौनो मोनदों एबा सेम मोनो नोंसोरनि गोसो बबे मोनसे मेथडजों खालामो अब्ला जों बेहाय लिरनानै होफिननो हागोन मोजाङै एन्सार LCM equal to 9696 and HCF equal to 4 बेनो एन्सार एबा बर'आव लिरथारनोब्ला बेबायदि लिरनो हागोन दिहुननो गोनां देयासा देरसिन आगोसार सानजाबगिरिया 4 आरो दुइसिन आगोसार सानजाबगिरिया 9696 आसा खालामो फरायसा नोंथांमोना मोजाङै बुजिबाय जुदि माबाफोर डाउट दंबा आंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै सोंहर आं बेखौ रिप्लाइ होगोन आरो बेबायदिनो 14 15 16 गोबां सलुशनफोर खालामनानै सल्भ खालामनानै भिडिअ बानायनाय जागोन बे गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय फरायसा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला बेल बाटनखौ प्रेस खालामना ला लोगोफोरनो हानायमानि शेयार खालाम लाइक खालाम जाहाथे नोंसोरबो आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हायो नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर